दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ बिबार लाइसिनि 100 बोसोर आबुं जानाय बोसोरखौ फालिदों। बिबार लाइसियानो गिबि बर' रावनि लाइसि जायखौ सतीश चन्द्र बसुमतारीया सुजुलांदोंमोन आरो बे लाइसिनि दारैनो दिनै 100 बोसोराव सफैनाय बर' रावा साइन्टिफिक मोनसे गोदान राव जानो हाबाय आरो बेनिखायनो बिबार लाइसिनि बे 100 बोसोर फालिनाया जोबोद गोनांथि दं। मोनसे सम जि समावनाखि बिबार लाइसिखौ दिहुनदों बे समाव बर'आ राव हिसाबैबो आबुं नङामोन, बेहा स्क्रिप्ट गैयामोन, बेहा ग्रामारबो गैयामोन आरो बबे ओनसोलनि बर' रावखौ लानानै लिरनायाव बाहायनाय थ' जि बिबार लाइसि बेवहाय मिक्स दङ। बाहाय क'क्राझारथिंनि एसे बांला फ्लेभार एसे नांदेरबाय, खिन्थु मेक्सिमाम जथनै ओनसोलनि बर'फ्रा जाय रावखौ बाहायदों बे रावजोंनो बांसिन बेहाय माने लिरनायखौ नुनो मोनो, जेराव आकार एकार ओकार बेफोर सोदोबफोरखौ मोननो थाङा। अब्लाबो बेनि गेजेरजों दिनै जौगानाय मोनसे बर' रावजों मोनफैदों। आं दिनै बर' थुनलाइ आफादखौ खावलायदों मा बिबार लाइसिनि दिहुनजेननाय बे 100 बोसोर आबुं जानाय सानाव जाहाथे बिबार लाइसि दिहुनजेननाय सानखौ जों साहित्य चेतना दिवस हिसाबै फालिलांनो हायो बा थुनलाइयारि सांग्रांथि आरो बेजों लोगोसेयैनो बिबार बे मुंजोंनो जों मोनसे बान्थाबो जौसिन बान्था बर' थुनलाइनि जौसिन बान्था दानि BTC गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौबो जोङो गायसनलांनो हायो। बेखौ आङो खावलायदों। क'क्राझार कलेजआ गाबोन इउनिभार्सिटि जागोन। इउनिभार्सिटि जानाय लोगो लोगो बिनि बेबायदि सावरायनायफ्रा मोनसे इन्टारनेशनेल लेभेलावबो थांगोन, वार्कशपफ्रा गोसारलांगोन। बिबार लाइसिनि सोमोन्दै फैगौ गोदान जोलैफोरनो मिथिहोलांनांगौब्ला बे बायदिनो हाबाफारिनि गेजेरजों जों मिथिहोलांनो हागोन। दा कलेजआ बेखौ 100 इयार्सनिसो सेलिब्रेट खालामदों, बाखिथ' खालामबाय थानाय नङा। बे सानखौ लांबाय थानांगौबा साहित्य चेतना दिवस हिसाबै फालिलांबाय थायोबा बोसोरै बोसोरै जों गोदान जोलैनो बेखौ खोन्थालांनो हागोन। दिनैनि सानाव आङो बिनि जि माने सभेनिर बेखौ बेखेवनायनि हाबाफारि बेखौ आंनो होनाय जादोंमोन आरो किनट एड्रेस होनो थाखाय आंनो खाबु होदोंमोन। बेखौ बुंनानै दिनै बेबायदि मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जिउआव गोबां हाबाफारि मोनबोबाय, गिदिर गिदिर हाबाफारि जेराव हाजार हाजार मानसिफोर थायो, गोसोआ खुसि मोनो, खिन्थु मोनसे आत्माया जि सान्थि मोनो जे नैबेबादि बिबार लाइसिनि जि 100 इयार्स सेन्टेनारि बेवहाय थानो मोननानै बेवहाय खम मानसिनि गेजेराव हाबाफारिफ्रा जादोंबाबो आत्माया मोनसे गोजोननाय मोनो आरो बेनिफ्राय देरसिन गोजोननाय गैया। साबायखर थाबाय कलेजनो जायफ्रा खुंदों आरो बाहाय बाहागो लाग्रा बयनोबो आंनि साबायखर थाबाय। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरो साइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।